थांनाय 12 जुन जोंहा बर'लेण्ड सोमावसारनायनि फार्स्ट मार्टियार्स गिबिसिन मुंख्लं सुजित नार्जारी सेन्टारखौ जोङो बाथिपारा मख्रापारा दियाबारियाव बानायनाय जादोंमोन आरो बेनि थाखाय बेखौ नायनो थाखाय जोङो केयारटेकार नांगौ जादोंमोन जिहेतु गेट खेंनो एसे नायनो थाखाय आरो बेनि थाखाय जोङो मानगोनां हाग्रामा महिलारि बिटिसि चिफखौ जोङो अनुरद खालामदोंमोन आरो बे हिसाबै बिथाङा जोङो दिनै एपइन्टमेन्टखौ हरबाय आरो बे एपइन्टमेन्टखौनो आङो बाहाय जिहेतु दियाबारिनिनो जोंहा सोमदोन गयारि नबिन गयारिनि जे हा बायनायाव बिनि बिफाया गोहोम बिगोमा दंमोन आरो बेनि थाखायनो बिनि फिसालाखौनो दिनै जोङो केयारटेकार हिसाबै होनो हाबाय आरो जोंहा फुंनि 7टा बाजिनिफ्राय मोनानि 7टा बाजिसिम बे उद्याना खुला थागोन आरो बेवहाय सोरबाफोर जुदि सुजित नार्जारीनि माखासे उद्यानाव फैनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय। हाबनायनि थाखाय मासुल लानाय जानाय? हाबनायनि थाखाय बिदि मासुल लानाय जानाय नङा जिहेतु जोंनि बिटिसि काउन्सिलानो बेखौ माने नायबाय थागोन आरो बेनि थाखायनो फुङाव आरो बिनि क्लिन खालामनायनि माखासे जोंहा थाखा फैसानि खोथा दं बेखौ आङो आंनि एमसिएलए फान्डनिफ्रायनो हरनाय जायो आरो बेखौ क्लिन खालामनाया जों बयबो जाथिनि आरो बे एरियानि दायित्थ'।